हाबाफारि लादों दा गिबि गिबियावनो आङो दिनैनि बे बिथांमोनखौ गिबि गिबियावनो साबायखर बावग्रोनो सानबाय बा बावनाय जाहैबाय दा जोङो जोंनि दिनैनि बे फार्स्ट डिभिजन जे सानै जादों सेकेन्ड डिभिजनाथ' मेरला दंमोन जों बिथांमोनखौ लायाखिसै जों दिनै बुंखा बिसिडिसि हिसाबै बरायनाय हाबाफारिखौ लादों जों बरायखांबाय फ्राय दा जोङो बिथांमोनखौ नि थाखाय जोङो इयुनाव जाहाथे बिथांमोनहा गिदिर सासे मानसि जाहैनो हायो जोंना सासेया बर'आ 79% लानानै पास जादों आरो सासे मुस्लिम गथ' दंमोन बिथाङा 74 बिथांमोना मोजां माने मार्क लानानै पास जादों जों बिथांमोनखौ माने दिनैनि बे 10थानि गेजेराव जों बरायनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय दा जों साफ्रोमबो बुंखा बिसिडिसिनि मेम्बार माने जोंनि कर्मिफोरखौ लानानै जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जों गोजोननाय मोनदों बिथांमोनखौ जोंनि एरियायाव बिथांमोनहा माने मोजां मार्क लानानै मेट्रिक पास जानायखौ जों गोजोननानै दिनै जों आल'सना खालामनायनि गेजेरजों दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों साफ्रोमबो जोंनि बिसिडिसि एरियानि जोंनि इउपिपिएल दोलोनि जे कर्मिफोरखौ लानानै जों दिनैनि हाबाफारिखौ थिग खालामनानै दिनै जों बिथांमोनखौ लानाय जादों आरो बिथांमोनखौ जों बरायबाय जों बिथांमोननो जेबो होनो हायाखै जोङो आर'नाइजों बरायदों फुल बिबार एसे होनानै बरायदों जोङो डायरि मोनसे होनानै बरायदों कलम मोनसे होनानै बरायदों जों बिथांमोनहा मेट्रिक पास जानायनि हयथ' हस्टेलफ्राव थाबा गाननो होननानै जों गामसा गांफा गांफा हरनानै जों बरायदों जों बेखिनिखौनो बरायनो हादों जों बिथांमोनहा दिनै जों बरायजानानै जाहाथे कलेजफ्राव हाबनानै सासे गिदिर मानसि जानानै जोंनि बे बड'लेण्डखौ जाहाथे उन्नति खालामनो हायो जों बेखौ बिथांमोननो जोङो खौसेयैनो आशीर्बाद होदों जाहाथे बिथांमोनहा कलेजाव हाबनानै गिदिर मानसि जानानै फैनानै जोंनि बे बुंखा बिसिडिसिआव मोनसे गिदिर मोनसे नाम खामायो जों बेखौ आसा खालामनानै दिनै बिथांमोनखौ बरायदों आं बाराखौ बुंला बेयावनो आं फोजोबबाय गोजोन्थों दिनै जोंनि बड'लेण्डआव जे बिथांमोनहा जे दा हाई स्कुलाव एलपिआव फरायगासिनो दं बिथांमोनहा माने मोजां फरायनांगौ दा जों नुयो जोंनि बर' मानसिफ्राबो अनेक ड्राग्स बेबहार खालामो जौ बेबहार खालामो सिगारेट बेबहार खालामो बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ दा जोङो मोनसे दै गोग्गोखौ जों लोंनो हायो बे दै गोग्गोआव बाला एसे होयोबा लोंनो हाया बे बाला होनाय दैखौ लोङोबा जोङो उदैयाव मोनसे बेराम जागोन बा मोनसे खथि जागोन जों बेखौ मोनथिसेयावबो माने जौ लोङो उमुग लोङो बेखौ जों बेनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ आरो आं बे जोंनि बे बिटिआरनि जा सात्रफोर एलपि एमइ हाई स्कुल कलेज इउनिभारसिटियानो जाथों जाहाथे बेफोरबादिखौ लानो नाङा जोङो बिटिआरनि जे फरायनाय बे पारसेन्टआ खममोन दा बारायबोगासिनो दं आं दिनैनि बे पास जानाय बिथांमोनखौ जा एसे हायो थांनाय बोसोराव जोङो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ 50 जन हयथ' फरायनो थाखाय बिथांमोनखौ फाथायहरदों देग्लाय 50 जननि बारा माने 75 जनसो जाहाथे बारायो हरो बेखौ आं आसा खालामनाय थाबाय आरो देग्लाय अल आसामावनो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय रासिन पास जादों जोंनि क'क्राझार बा बे मोनथाम डिस्ट्रिक्टनिफ्राय साफा सानै खम हरनानै देग्लाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय माने सानैसो बारा हरोबा आं गोजोनगौ बेनिखायनो आङो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'निसिम गिबियाव खावलायनाय थाबाय मानो होनोबा फैगौ बोसोराव जोंनि क'क्राझारा जुदि माने हाइस्ट माने नाम खालामनानै पास जायोबा जोंनिखौबो सानैसो बारा हर उदालगुरि जायोबा उदालगुरिनिखौ हर बाक्सानिखौ हर खिन्थु देग्लाय आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ चिरांनिफ्राय सानैबाबो माने गोजानाव फरायनो थाखाय हरनायखौ माने सानैसो बारा हरजानो लुगैदों बेनिखायनो आं प्रमद बर' सारनिसिम गुरैयै खावलायनो थाबाय आरो रायजो राजाफ्रा गारजेनफ्रा जोंनि गारजेनफ्रा दानिफ्रायनो माने फरायनाय बिथिङाव नोजोर होनांगौ सोरबा माने गावनि फिसाया अबाव थांदों अबाव थाङा माने खोनो नोजोर होआ स्कुलाव थांदोंना थाङाखै सोरबा स्कुलाव फैनानै स्कुलाव थाङैबो जों नुदों दा बेफोरखौ सबदिगि दिथा होनानै जोङो देग्लाय माने क्लास 8आव जाय बिथाङा 5 घन्टा फरायो 9आव जाहाथे 6 घन्टा फरायो 10आव मोनोबा जों 8 घन्टा फरायनांगोन थिग बेबादिजों जोङो फरायनायखौ खालामलांनानै जोङो माने फार्स्ट डिभिजन बा मोनसे टप 10 मोनसे स्टार लाखिनो थाखाय जोंनि साफ्रोमबो फरायसुला बिथांमोनखौ आं खावलायो आरो गारजेनफोरखौबो आङो खावलायो देग्लाय जे बिथांमोना गारजेन हिसाबै गावबा गाव फिसाफोरखौ माने मोजां मार्क लानानै मेट्रिक फार्स्ट डिभिजन
खालामनो थाखाय थुलुंगा होदों फिसाफोरखौ खस्थ' खालामनानै फिसाफोरखौ फोरोंदों बिनि थाखाय साफ्रोमबो गारजेननिसिमबो आङो साबायखर बावो आरो जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो फोरोंगिरि सारमोननिसिमबो आङो माने देग्लाय जे जोंनि बिटिआरआव पारसेन्टखौ फार्स्ट डिभिजन पारसेन्ट बा स्टार मार्कफोरखौ खालामनो हानायनि फोरोंगुरु बिथांमोनखौबो आङो बुंखा बिसिडिसि चेयारमेन जानानै आङो साबायखर बावो आरो जोंनि साफ्रोमबो माने एबसुनि मानगोनां मावथि दैदेनगिरि बिभिन्न ब्लक आरो डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि मानगोनां एबसुनि बिथांमोनखौबो आङो साबायखर बावो आरो जोंनि मानगोनां इउपिपिएल दोलोनि जोंनि कर्मिफोरखौबो आङो दिनैनि बे फरायनायाव माने साफ्रोमखौबो माने जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो जाहाथे गोजौ लेभेलाव फरायनानै पास जानानै थांनो हायो बेखौबो आङो जोंनि दोलोआवबो दोलोनि सोद्रोमाफोरखौबो माने बिथोन हरनाय थाबाय बा बिथांमोननोबो आङो माने गारजेनफोरखौबो माने समाय समाय बुजायनो थाखाय जोंनि बे इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो मेम्बारफोरखौबो खावलायनाय थाबाय आरो फैगौ बोसोराव देग्लाय जेसेबां पारसेन्ट लानानै पास जादों फैगौ बोसोराव जाहाथे बेनिफ्राय बांसिन जोंनि बर'फ्रा जाहाथे पास खालामनो हायो बिटिआरनि सात्रफ्रा जाहाथे पास खालामनो हायो बेखौनो आङो साफ्रोमबो रायजो राजा मानगोनां जोंनि चिफ प्रमद बर'निसिम माने गोजोननाय जासिहरबाय आरो जोंनि बिटिआरनि सार प्रफेसारमोन प्रिन्सिपाल माने फोरोंगिरि फोरोंगुरुफोरखौ आङो आंनिफ्राय साबायखर